Hello लोगोफोर welcome back to संसार दैमानि another vlog साव लोगोफोर जोंनि बैसागु मोसानायनि दिनै खाना जानो नागिरदों आरोना लोगोफोर लास्ट मोसाखांनानै बेबादिनो जों एसे थुलमुल रायलायबाय आरो ओमफ्राय रायलायनानै फैसाया जाहैबाय 20,000 प्लास जादों आरोना फैसाया ओमफ्राय माइरंजों जाबजों गासै 25,000 फोर जागोन आरो ओमफ्राय 25 प्लास जागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बियो जाहैबाय जों सार जोङो दायो थरख'जों थांगासिनो ओमफ्राय जोंनि बे स्कुल खाथियाव जागोन आरो जोंनि एमइ हाई स्कुल खाथियावनो ओमफ्राय जों दायो थांगासिनो ओमफ्राय नायनोसै मा मा दिन्थिलांनो हायो थ' लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला गोबाव खालामासै थाबैनो भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर ओमफ्राय थाइगिर खाजि जोंना बिब'आ नै थाइगिर खाजि नै बिथिजा आगैमोना बिसोर थाइगिर बाथोन बेथिजा बाथोन देगासिनो नै थिं टक टक नै बिथिजा एमएसआ नै लोगोफोर बेथिजाय रजेया दाउ गोदागासिनो आरोना जि मोजां दामजों जिरायनानै गोदादों लोगोफोर बेखौबो एसे दिन्थिबाय आं जों सारा सोलोंना लाखादो दाउ गोदानो रोङाबा फोरोंना हो रजे बेखौ रोङा बियो जों सारा रोङा लोगोफोर नायलाय नै थाइगिर खाजि लेमदों आरो सासे आब' ओमफ्राय सानैसो बिनानावमोना ओरैबायदि गोथाव मोनजादों बानलु संख्रि ज्रोम होनानै नै बिथिजाय रानिमोना जागासिनो ओमफ्राय बेखिनियाव मेथाइ दामदों दे लोगोफोर बेखायनो आङो भइस होनांदों आरो ओमफ्राय नै गासिबो जागासिनो हाय होनदोंमोन ओमफ्राय हेलौ होननांगौब्रा बिदि होनना बुंदोंमोन आरोना खिन्थु आङो उनाव बुंफिनबाय दे भइस रेकर्ड होगोन होननानै ओमफ्राय कारन मेथाइ दामदों बेखायनो आङो बिदि जेबो राव होआ होननानै बुंदोंमोन आरो बेखिनिखौ ओमफ्राय नै जि जागासिनो जों साराबो जि टेस्टि जादोंना लोगोफोर ओमफ्राय बेखौ जाखांनानै लोगोसे नै आरो बेखौबो जाफिनबाय आरोना माने बिराद गोथाव जादोंमोन आरो नै संख्रि बानलु जों नारें ओरैबायदि जाबाय जोङो लोगोफोर बिदि संनाय खावनायला संगासिनो नै बेथिजाय रानिमोना माबा हागासिनो कबि लाब्रा बानायगोन आरो बेखौहाय आलु कबि जोंहाय ओमफ्राय नै बेथिजाय टिंटक देरलागासिनो आब'जों आगैमोना ओमफ्राय नै सोर जायो सोर जाया जालागासिनो नै सोमखोराबो ओरैबायदि गोथाव मोनदोंनो थाइगिरखौ जाग्रोदों उनाव आरो माबाखौ जाफिनगोन आरो बियो फुरा नै बयबो जानायाव नांगासिनो ओरैबायदि सान्दुं गोसामोन ना बेखायनो बिराद खहाबदों आरोना गोखैया नै बिथिजाय ओरैबायदि मिलौलायनाय लगायगासिनो माबाया आब' नाख्लिया ओरैबायदि गोथाव मोनजादों आंथ' खेबनै मानि लानानै जादों एसे एसेयासो खहाबो बिराद टेस्टि जायो आरोना जानाय थाव एसे होदों मिलौलायदों दुन्दिया होदों फानलु सामब्राम गुफुर बेबायदि देनानै होदों आरोखि ओरैबायदि जागासिनो आंबो नै लोगोफोर ओरैबायदि गोथाव मोनदों आरोना माने बुंनोनो नांला आरो मिलौलायनाय जाबाय लोगोफोर जों साराबो बिराद जासोगारबाय हिनजावफोर बादिनो बिराद जाबाय जोङो लोगोफोर सान्दुं गोसाफ्राव एसे लासै लासै दामनो जायो नै बेदरा जोंना पार्टिनि बेदरा जा मोजांखा लोगोफोर बेदरा आंहा भिडिअ लानायावसो मेथाइ गाबना होब्रा नै बिथिजाय लोगोफोर ओंखाम संबाय थादो नैबे मोनसेया थौनिया माबा आरोना दालि ओमफ्राय बै मोनसेया ओंखाम संनो थाखाय दै फुदुंदों आरो नै बिथिजाय आलासिया थ' लोगोफोर नायलांबाय थादो अमा बेदरा ओरैबायदि मेजेम थाव आरोना नै बेयो जाहैबाय लाब्रा आरोना लोगोफोर नै जोंनि खानानि दिनै ओमफ्राय नै दालि ओमफ्राय नै बेखौहाय सालाक बानायदो आरोना लोगोफोर मा होनो
सामब्राम गोजादो फानलु ओमफ्राय मा होनो थाइसुमजों सालाद बानायदो बेयो जाहैबाय आसार ओमफ्राय बिदि सामब्राम गोजा ओमफ्राय नै पापर एवनो नागिरदों आरोना ओमफ्राय नै बिदि ओंखामा ओमफ्राय नै बिथाङानो पापरखौ एवनो नागिरदों आरो बिथांमोनानो संदों ओमफ्राय र' संदों दा जानायखौ एसे दिन्थिनोसै नै बिथिजाय पापर एवदों दोन जेबो नङा मा दहाय माबा दोनखा हाइजें माबा दोनखानायसो नै हाय नै गुदुं मोखाङाव नांफैजोबो नै बे थरमिखौला नै थरमा औ बैखौ लादो बेखौ इथिंला अ नै पापरखौ गिदिर रानग्रो फिसा फिसाखौ जों जानो लागोन फिसा आं फिसा खालामजोब्बाय गेजेराव गिदिर दङ सिङाव नै माबा बेदर हायगासिनो अमा बेदर इदि दालि गासैबो रेडि खालामजोब्बाय आरो नै आगैमोना जिरायजोब्बाय गासिबो बै थिजाय दङ सेंग्राफोर नै उन्दैफ्रा नै लोगोफोर बिथि बिनानाव मोननो ओंखाम होग्रोबाय आरोना जोङो दा उनाव जासिगोन ओमफ्राय नै बिथि जायबो दङ जागासिनो डाइनिंआवहाय ओमफ्राय नै बिथांमोना रानगासिनो आंबो रानदोंमोन दसे आं भिडिअ लानो होननानै दोनथ'बाय आरो राननायखौहाय ओमफ्राय नै बिथिजाय उन्दैफ्राबो जा मोजां जाखादों द' नायलांबाय थादों लोगोफोर नैथिजाय नै बाबुमोना जागासिनो आरो गासिबो बिराद मोजां जादों दे खाम लायै लायै खामसो बुंफ्लांबाय आरोना सरि लोगोफोर ओंखाम लायै लायै जादों आरोना लोगोफोर नैथिजाय बोसोन बाबुआ हाय होनदोंमोन आरो ओमफ्राय लोगोफोरा आं भइस होनांदों आरोना मानो होनना बुङोब्ला ओरैबायदि मेथाइ दामखावबाय थादोंमोन बक्स दामखावबाय थादोंमोन बेखायनो भइस होनांदों लोगोफोर नै आं लोगो खासेयाबो जादों जों सारा ओमफ्राय नै बिथिजाय बुनेस्वरा रानगासिनो आरो ओमफ्राय नै बिथिजाय अलंबारा पापर रानगासिनो बिराद मावथिखा अलंबारा जोंना नै बिथिजायबो उन्दैफोरनो होगासिनो आरो ओमफ्राय ओरैबादि मोसाबाय दे लोगोफोर नै बियो जाहैबाय बाक्सानि आलासिमोन ओरैबादि मोसाखादो जोंबो ओरैबादि मोसाबाय आरो थ' लोगोफोर दिनै ब्लगा बेखिनियानो बाय बाय